नाङा मनाखौ नाङा बाजार बानायनो थांबाय जा नै दिनैहाय ओंखाम गोरलैनि आइजों बाबाजों ना हरनाय नायबावनो र' दा नायनो हागोन र' मा खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ नोंथांमोनाथ' मैयानि ब्लगखौ नायदोंबा मिन्थिखागोन दिनैहायनि भिडिअआ जोंहा दिनैहाय ओंखाम गोरलै जानो थाखाय नै सोर सोर फैदों इथिंजा फैदों नै टुनटुलि ना टुनटुलि ओमफ्राय आरो टुनटुलि बिमामोनबो फैदों बिफाबो आरो आलासिफोर फैदों जोंनि गुमैमोनबो ओमफ्राय मादैमोनबो फैदों नोंथांमोनाबो देखायगोन र' मा जाखो आरो नायबावनो र' सेन्देला गलांबाय सं नोंथांमोननोबो देखायगोन आङो ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि भिडिअखौ इ मानसियानो गुलु मुलु अनथावथावबा नै मैगं हागासिनो दायो आब' आगै नै बे जाबाय जोंहा आब'नि फिसाजो नैबे नैबे आब'नि एसे नायनाय दोननाय आब' ओइनो आयंखौ खिथिदो आङो हे आयं नङा आयं जानाय नङा इयो ना आयं जागोन नोंनिनो गेदेरबा इयो इयो आयं जागोन ना आयं जागोन दे ओइखो आब' जागोन ओइनो थां आब'जों लोगो जाहैनो थांनाय टुनटुलि ओइनो आब'जों लोगो जाहै थां ओमफ्राय नै टुनटुलि बिमा ओरै नाय ओमफ्राय नै अलकबि आलु लेमगासिनो ओमफ्राय नै बिथिंजाबो दङ नै जा मटु फाय दङ इथिंजा आरो दादि ओरैनो फाजानोसै ना लाब्रानोसै बबे नों लाबोखाद' आंना बिराद मोजां सेखाया ओंखायनो आं सानबाय मा न'निफ्राय लाबोफादो मैगं हानो होनना सानबाय आरो आंलाय Turni turtan sudah bukan jangan alu kisi ke bangun aku lem dah gile masa apa saya? Betul tu kena ngayau lah. Betul tu kena ngayau. Kan tu, kalau mana sana? Tu di shop nak usah nak beli jaga tu nak. Tanggun. Yang kapal tu nak tu nung ngayau sana mah. Kita nak ikut ni. Tanggun deh. नै जोंहा मानसि बुरजानि नालाय बायजोआवनो संबाय नै बाहेरावनो ओंखाम गोरलैनि नै इखौ अनलायाव होगोन ना इखौ ओंखाम गोरलै एवगासिनो ओमफ्राय नैफोर माखाखौ लाखाजोब्बाय खावसे होखांबाय ओमफ्राय जाबाय इब' इमा आथिं गांखं नामा आथिं गांखं मोदोम टुनटुलिया टुनटुले मा सायदो नों मा सायद' दुन्दिया सायद' दे सायजोब दे टुनटुले नैबेखौ दानि हानाय अलकबि आलुजों एवगोन आरो इखौ नै माबाया गालांबा मोखाङा गालांबा मा जागोन ओरैनो आखाइयाव हरफ्लांनाङा दै इयाव मा इयाव हरनाङा आखाइया क्रेम होनलांगोन हरखायाहाय मोजाङै बेथा
अनला हरबाय नै हरजोब्बायानो ना एसे इदि एरनानै होआबाथाय माबायोना गथा जानो नागिरो ना मानसि बुरजानि नालाय ओंख्रिया आरो मानसि बुरजानि नोंबाबो नङाबाबो अनलाखौ इदि गेजेर गेजेर एरना होआबाथाय गथा जानो नागिरो ना अदाबावनो आराम संबाय आरो दिनै हालदै होथ'वाखै हालदैखौ Inilah saya dang mana, dang sunang ama. Dang sunang ada. Hey. Nei, bitingja आंना बोराया अमा बेदर सावनो नागिरदों रुग्रोदो नामा ओमफ्राय रुनानै सावगोन हा इसोर सानैनिया नै अमा सावनाय डाइरेक्टनो सावखानो हागौमोन संमानो रुलायद' रुबाथाय माबाबाय मोनखाबाय जाबाय हालदैबो होदो नामा हालदैबो होदो नैयाव जाबाय जाबाय ना नैयाव दोनोबा नैयाव साइडआव निथिंजा बाराद्राय खामबाथाय गोखा मोनजागोनथ' ना इ रुखानायावनो मोनखादो नैलाय जाग्राया रेडि जाना दंखायो इथिंजा गासिबो मोनजोबबाय नै बिथिंजा मा दङ नै बियो दाउ भाजा ओमफ्राय आरो नै बेयाव दङ अलकबि आलु दाउ ओमफ्राय नै बे मा रेखे इबो इनो ओमफ्राय ओंख्रै अनला ओंख्रै दे कुमै दे नै ओंखाम जाबाय इथिंजा मादै दङ नै इ जोंहा आब'नि फिसाजो नैबे आब' नैबे जोंहा फंबाय नैबो आरो नै बिथिंजाबो दं सासे नै ओमफ्राय नै इसोर सानैया नै जानायनि खाजा खालामगासिनो अमा सावनाय नै जोंहा इसोर सानैया मावजि मानैया नै मावजि मानैया इयावसो जाबाय नै र' मोननै लां नै सिना अमा सावनाय इनोमोन ना ओइनो नोंसोरना दनै दोनबायगोन ओइनो दनै दोनदोनो जानांगौनो ओमफ्राय माबाखौ मा होनो अनला ओंख्रिखौ जाया रानग्लि जोबदोसो होमबा सावनानै माबादो फार्स्टआवनो रुग्रोदो इसोरो दे नै माबा बिबाजैसो होनबायमोन आं बिबनाङा बिगुमैनो रानना होदो मालाय मुला भाजा इनो इजोनो हो सामुसदोनो लांनाय सामुसदोनो हो नैलाय फाथैया नै ओरै नायना बायदि आं सोर सोर जानो दंबावो ओंखामा एसे गोजान जाहाय होनना एसे खाथि जाहाय होनबा जाया
Iya आंनि ना होनो ओइयाव सुज'दोंमोन इयो ओमफ्राय उनाव आंसो जाया नोङो होननानै माबा नालाय खारदावथारदो दुलिया सुज'दोंमोन इयो Ay, bikas. फ्रायसो आंनो Ay, kasut na kada mula kasi ka. Nani. Ay bisa deh bang Oh. Ya नै इसुङावनो जाबाय आइमोना खांसेयावनो लाजोब्बाय नामा Oh, kasut na. Nah, दे मा जाखो मोनाखै आबैनि फट'खौ आबैनिखौ मोनाखै इयावनो दं दे नायबाय था ओमफ्रायो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय दाथ' नै बयबो थांजोब्बाय ओंखाम आरि जानानै मोनालायबाय नै ओमफ्राय नै टुनटुलिमोनखौ लाखिबाय हर गाबोन थांथोंसै ओमफ्रायो थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय